जों बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो रायजोफोरनि खाथिनि थासारि मानसिफोरनिफ्राय जोङो हेफाजाब लुबैदों आरो बिथांमोना जोंनो जेन'बा जोंनो गारिखौ हमनानै थिग बे समाव जोंनो जुदि माबा हरोब्ला जों बेखौ माबागोन सिज खालामनाय जागोन। जों सिगाङावबो खेबसे नङा खेबनैसो फैखांबाय स्टाफजों ज'हायनो। बेनिफ्राय आरो बेयावथ' जों एक्सन लानो होननानै फैयो, मानसिफोरखौबो लोगो मोना। खिन्थु आरो बे हाया फारसेथिं मियादि भाता होननानै मिथिनाय जादों। बेखौ एसे बांद्राय गोथौद्रायबो जावाखै, एसे खमै जावदों दासो जावनायनि आराम्भ'। आरो बेबायदिनो दैया फैनानै आरो फबनानै गालांफिनो। बेखिनिखौनो आं बुंनो लुबैदों आरो। माने दरनै गामिजों कमप्लेन होदों होनना बुंदों। कमप्लेन होसेयावबो माने मानियाखै रायजोफोरनि बिथोन बायदियै। दा जों बे खेथ्रआव बे बुब्लियाव जों बेखौनो बुंनो लुबैदों जे जोङो रायजोफोरनि खाथिनि थासारि मानसिफोरनिफ्राय जोङो हेफाजाब लुबैदों आरो बिथांमोना जोंनो जेन'बा जोंनो गारिखौ हमनानै थिग बे समाव जोंनो जुदि माबा हरोब्ला जों बेखौ माबागोन सिज खालामनाय जागोन। आरो फोरमायदों दि बिथांमोना माने पुलिस प्रखाखन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनो जनायदोंमोनब्लाबो माखासे बिथांमोना सिरिनो खामानिखौ मावबाय थायो होननानै बुंदों। दा बे बेलायाव बिसोर सिखाव खावनानै लांफैयो होननानै जों मिथिदों। बेहायथ' जों लोगो मोनफैयाखै बेबायदि गारि, ओंखायनो खुनु ट्रेक्टरबो गंसेबो लोगो मोनफैयाखै, खुनु मानसिबो सासेबो लोगो मोनफैयाखै। दा जों जिथिया फैयो अब्ला जों गंसेबो गारि लोगो मोनफैफेराखै। बेयाव जावफैयोबा नोंथांमोना इयुनाव मा राहा लागोन? बेयाव जावफैयोब्ला जोङो जुदि थिग थाक लोगो मोनब्ला जों बिथांमोनखौ बुजायग्रोगोन सिगाङाव। बेनि उनाव जुदि बुजायनायाव जुदि बिथांमोना मानियाबा बे रोखोमै डिपार्टमेन्टलि जुदि जा नेमफोर दं, जा ल'फोर दं, बेबायदि जों सोलिलांगोन। माने जाहाथे जोंनि जायगाया जाहाथे जेबो खहा जाया, मानो होनबा बियो दैया ओरैबायदि गेदेर जायो, माने गामिखौनो लोमो। फारसेखै इखिजा आरो गराखहनि खालामबाय दं। बे हाखौ बिदि जावना लांबाय थायोबा जेनेबा जोंहा गामिया खहा जागोन, रायजो राजायानो खस्थ' मोनगोन। जे लामायाबो बारा गोजान नङा दैमानि, गाख्लाहां बिनि थाखायनो जोङो रायजोनि जानानै जोङो रायजोनिफ्राय माना खालामदों। बे माना खालामनायावबो बिथांमोना मानियाखै। बेनिखायनो जोङो सरकारनिफ्राय जाहाथे जोंनि ओनसोलखौ प्रटेकसन खालामनानै लाखियो, बेखिनियानो आरो। फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय खबर लाना फैनायखौ जोबोर मोजां मोनदों। जाहाथे जोंथ' आरो मथा मथि दिनै 2 बोसोरानो जाबाय। जोङो बेलेगाव थाहैयो सकआव। जों थानायाव दिनै जों नुस्लाबा बोरै फैयो, बोरै हाबलाङो, बोरै लाङो। सोर जावनानै लाङो बायदि? ट्रेक्टर आल्लाफोरा लाङो। दा इखौ सोर फैयो सोर मायो इखौ जों मोजां मिथिया। गंबेसे ट्रेक्टर हाबो होनदों? एखनिबा 6 खान 7 खान, एखनिबा 10-12 खान, एखनिबा 18 खानालागै जायो। दिनै जावफैदोंना जावफैयाखै? दिनै गैया, दिनै गंसेबो गैया। बे समाव नोंथाङा मा फोरमायनो सानो? बिथांमोना दिनैनिफ्राय जावा मुवा थाथोंसै। आरो दिनै जोंनि हाल सालाबो बयाबा बिथांमोननिबो हाल साला बया होननानै साननांगोन आरो। मानो होनबा दैमाया एसे गेदेर जायो। दिनै लामायानो दोबैयां जायो। मथा मथि सोरनिबा सिथ्लाया लोमलाङो। बहुद दिगदार जायो। मोसौ बोरमा बा अमा आलियाव खानो गोनां जायो। बेनिखायनो जोंनो निजे सेफ थानाया मोजां आरो। गासै खै बिगा जागोन बेयो हाया? बेयाव 10 बिगासो जागोन नामा एरिया। बिथांमोना जुदि गोब्राबै जुदि खोमा लाथाराबा बा बिथांमोना जुदि माबाथाराबा, गतिके जोङो डिपार्टमेन्टखौ खबर हरनाय जागोन। गतिके जायखिजाया नामखौ सोर हाबग्रोदो बिनि नामखौ मेनसन खालामनानै बिथांखौ हमना दोननाय जागोन। ओमफ्राय डिपार्टमेन्टखौ खबर हरनाय जागोन थारमाने। बा रायजो राजानिफ्राय गोख्रों राहा लानाय जासिगोन। जोङो मथा मथि 3-4 रायजोआ ओरैनो मिथिं जानो नागिरखादो। इयाव आरो बिथांमोना जुदि जायोब्लाथ' 3-4 गामिया जोङो जुक्ति जानानै हमनायनि बेब'स्थाखौ लागोन आरो।